खुलुमबाय। बड'लेण्ड रादाब नायगिरि बयनिसिमबो फुंबिलिनि गोजोन हामलायथि बावहरबाय। दिनै 22 आगस्ट 2025 इं मायथाइनि सानसेनि फान्जामुथियाव थानाय राशिफोरखौ फरायथिनो लाबाय। मेष राशि, मोजां खाबुफोर आखायाव फैगोन। आनजादाव मोजाङै उथ्रिसारनो हागोन। आंगोफोरजों दावबायनो सम मोनगोन। वृष राशि, नखराव दुखुनि जोमै साग्लोबनो हागौ। रां रुफा दोनथुमनायनि गोनांथि दं। देहायाव सानाय सुनाय सिखांनो हागौ। मिथुन राशि, गोसोआव गोग्गो सानस्रिया जायगा लागोन। गुबुननि मदद खालामनो हानानै गोसोआ गोजोननाय मोनगोन। बिफानि बोर आरो अननाय मोनगोन। कर्कट राशि, खामानि मावफुंनायाव हेंथा नुजानो हागौ। सानखौ बारहोनो गोब्राब मोनगोन। गुबुननि मदद लानाया गाहाम। सिंह राशि, गेदेर सुबुंनि बोसोन होनायखौ मानिना सोलिनांगोन। नखराव दुखु साग्लोबनो हागौ। गोसोखौ गोरा खालामना थानांगोन। कन्या राशि, सिगां मावनाय गोरोन्थिफोरा गोसोखौ गोजोन गैयै खालामगोन। सानखौ लोगोफोरजों बारहोहरोब्ला गोसोआ मोजां मोननो हागौ। तुला राशि, गिदिर सुबुंनि बोसोन लानानै सोलिनांगोन। सानसे खस्थ' सैनांनायनि गाहाम फिथाइखौ मोननो हागोन। गोजोननि हां लानो हागोन। वृश्चिक राशि, नाजानाय थायोब्ला जाफुंसारनायनि फिथाइखौ मोनफुंनो हागोन। गियानि गुणी सुबुंनि बोसोन लानांगोन। धनु राशि, नखराव जेंनाफोर बांनो हागौ। खोथा गोरोबलायैनि सोमोन्दोफोरा गाज्रि जानो हागौ। गंग्लायनानै सोलिनो हायोब्ला गाहाम। मकर राशि, रां आरजिनायनि राहा लामाया गोमागोन। गुबुननि मदद नागिरबायनांगोन। दुखु खस्थ' सहायनांगोन। कुम्भ राशि, नखराव खैफोद साग्लोबनानै दङ। गोसोआव गिनाय सानस्रि हाबगोन। गेदेर जयग' होनांगोन। मीन राशि, फालांगियाव खहा जागोन। सुथुरजों सोफै खालामजागोन। सानै हयै थांखिखौ लानांगोन। दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। बेजों लोगोसेनो दिनैनि साना बुहुमनि साफ्रोमबो सुबुंफोरनि थाखाय गाहाम जाथों। बेनि थाखाय बड'लेण्ड रादाब नखरनि जानानै इसोरनि खाथियाव आरज गाबनाय थाबाय। गोजोन्थों।